जोङो जोंनि UPPL क'क्राझार डिस्ट्रिक्ट वुमेन टीमा जोङो बे जोसा माइरंनि आबाद जों खालामदों जोंना बेनो उद्देश्यमोन बेखौ आबादखौ खालामनायनिया जे जोङो माने जिथु वर्क कालचार बेखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय आइजो माहारिफोरनि गेजेराव जिथु मावनाय दांनाय आबादनि जिथु आबादनिफ्राय जिथु माने आबाद मावनानैबो जे थांनानै थानो मोनसे राहा मोनगोन बेखौ जों थांखिनानै जोङो दिनै जोङो जोसा माइरं बाहाय 14 बिगा जों गायदों आरो दिनै बे माइ गायनायखौ हानायनि मोनसे टाइमाव दिनै जोङो जोंखौ दिनै मदद होफैदों UPPL Youth Wings आरो दाख्लिफोरनिफ्रायनो जोंखौ मदद होफैगासिनोखा UPPL पेरेन्ट बडियाबो आरो सेन्ट्रेल वुमेन विंसनिफ्रायबो फैदोंमोन आरो पार्सेल बिथांमोनहाबो दाख्लि फैनानै जोंखौ मदद होखांबाय नोंथांमोन जोङो ओरैनो UPPL सरकारनि बानजायनायाव दा गुबुन गुबुन जिल्लायाव बे हाबाफारिया सोलिगासिनो प्राइमारि ब्लक लेभेलफोरनि जोङो ज' नांनानै माइ हानाय बे माबाखौ लागासिनो प्रग्रामखौ क'क्राझार जिल्ला इउथ UPPL नि जानानै गाहाम हामलायथिनाय जासिगोरदों जे UPPL आ बेखौनो सिन्था खालामदों जे BTR नि सिगनेटरि सार प्रमद बर' CEM BTR आरो BTR नि सिगनेटरि लरेन्स इस्लारि सारमोननि दैदेननायाव दिनैहाय UPPL आ बेखौनो सानदों जे BTR हालामाव जे हाबा हारिमु एबा आबाद मावनाय बिथिंखौ सांग्रांथि होनो थाखाय दिनैहाय नाजाबाय थादों मानगोनां BTR नि CEM प्रमद सारा बेखौनो सिन्था खालामबाय थादों दिनैहाय फिसा हाबाफारिफोरखौ नोजोर होनानै दिनै UPPL नि मोनफ्रोमबो माने जिल्लायावनो UPPL नि दैदेनगिरिफ्रा जे आबाद मावनाय बा माने आबाद मावग्राफोरखौ सहाय खालामनाय बेबायदि हाबाफारि लागासिनो दङ दिनैबो क'क्राझार जिल्ला इयुथआ वुमेन्स विंसजों जुथायै दिनैहाय नैबे बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय दाउलिगुरि गामियाव माइ हाफैदों जोङो दा दहायनिफ्राय हानानै 2 बिगासो हाबाय जोङो आरो गोबाव सम दंबावो बुंनो थाङोबा जोङो दिनैहाय 5-6 बिगासो हागोन आरो दा बेबायदिनो हाबोगासिनो दं आरो हालांबाय थागोन नोंथांमोन ओरैनो दा 35निफ्राय बारलांगासिनो दङ आरो फैबावगासिनो दं गोबां माइ हाग्राफोरा हनै नुहुरगोन नोंथांमोनाबो थाबायबोगासिनो दं आरो मोननैसो ब्लकआ फैगासिनो दं लामायाव दं फैबावगोन मथा मथि जोङो 50-60 जनसो जाहैगोन आरो दिनै बेसेबां दिनैहाय खमैबो जोङो 5 बिगा 6 बिगाखौ नोजोर होदों आरो जोङो नाजागोन जेसेबां हायो मानो होनोबा जोंनि उद्देश्यआनो बेबायदि ससियेल मिडिया फैलायनानै फट' हरनाय माबानाय बेबायदि नङा जों प्रेक्टिकेल मानो होनोबा गुबुनफ्रा जेखि होना मानो जोङो नै हागासिनो दं आरो हालांबाय थागोन आरो आबाद फोथारा सोरनि बायदि बर्तमान बाहाय 14 बिगा हा दं आरो बे 14 बिगा हाखौ जोङो हागासिनो दं दाख्लैनिफ्रायबो हादों इयुथआबो नांफाबाय थादों क'क्राझार जिल्लानि माखासे दैदेनगिरिफ्रा हाफैबाय थादों मदद खालामबाय थादों अब्लाबो बिथांमोनजोंबो इयुथ हिसाबै बाहागो लाफैबाय थादों आरो दिनैहाय माने गोख्रों मोनसे क'क्राझार जिल्ला इयुथ माने पावारजों जोङो खामानि मावनो लादों आरो आबादारिखौनो बुंनो सानगोन आंनि जे क'क्राझार जिल्ला इयुथ UPPL नि जेनाखि मावथि बे हिसाबै जोङो BTR जेनाखि सरकार बियो 2 बोसोरावसो आगान सुरदों आरो गोबां फिसा खामानिफोरखौ साननांगौ नोजोर होनांगौ दङ दा बेखौ नोजोर होनानै माने फारफ्रोमबो बिथिंखौ दिनैहाय जों साननानै लानो हानांगोन बयबो जे BTR नि जेनाखि CM साराबो गोदान प्रमद बर' सारा बे हिसाबैनो मोनफ्रोमबो खामानिखौ नोजोर होयै खामानि मावदों आरो आबाद बिथिङावबो बिथाङा नोजोर होगासिनो दङ बे नोजोर होनायनिनो बेयो मोनसे इसारा होननानै जों नोंथांमोना साननानै लानांगोन जोङो दिनै UPPL आइजो गांखंआ आबाद मावनानै जे बयबो मोनसे थांनानै थानायनि राहा दिहुननो हायो बे उद्देश्यखौ लानानै UPPL आइजो गांखंनि जानानै प्रथम जोङो 14 बिगा जोसा माइ गायदों आरो बे जोसा माइखौ जोङो सरकारनि
माइज्लिखौनो लाबोदों जे सरखारनिफ्राय माइज्लि मोननानैसो जोङो बेखौ मावनो होननानै गोसोखांब्रबदोंबो आरो जोङो आइजो गांखंआनो जोंहा 60 बिगा सेरफांगुरि एलेखायाव जोङो बेसरबो फोदों बे बेसराबो जोंना दा बिराद मोजां माने रज'जोब्बाय जौगाखांबोगासिनो दङ आरो जोङो ओंखायनो आइजो जानानै जे जोंहा बर' माहारिया ज'यै सावरि बादालि जानाय नियम दंमोन बेखौबो जोङो समाजाव बा रायजोफोरनो खिन्थानो थाखाय जोङो बे खामानिखौ मावदों आरो आखायाव लानाय जादों आबादखिनि दिखांनो हादों होनना नोंथांमोना सानो आबादा जोंना खिन्थु बारा मोजां जायाखै खारन जोंनो गायखांनायनि उनावनो 2 मासानो खरान होदों बोथोरा बेयाव गोबां हाग्रा जादों ओमफ्राय जोङो बिराद दुखु मोनबायमोन बिराद खस्थ' खालायनानैबो जोंना जायाखिसै होननानै नाथाय जेब्ला माइया बिबार बारो अब्ला एसे अखा हानायजों माने एसे दा मोजां जाफिनदों आरोखि एफा मोजांद्राय जाया बेखौ जोंहा दाख्लै एग्रिकालसारनिफ्रायबो अफिसार बिथांमोना फैनानै सुफैदों नायफैदों माने 4-5 बेसेल' जागोन होननानै बुंदों आरोखि नोंथांमोना आरो दा बेसर आबादबो मावदों माबायदि टेक्न'लजिनि गेजेरजों नोंथांमोना बे आबादखौ जोङो जेबो टेक्न'लजिनि मदद लायाखै जिहेथु जोङो गोदो गामियावनो देरनायमोन जोंनि बिमा बिफा बिबै बिबौआ जेरै मावो बिदिनो हालेवदों गायदोंल' हासारबो जोङो होनाय जायाखै जिहेथु हाया जोंना मालायनिसो बिगायाव 2 मन खरि जोङो हा मालिकनो होनांगौ जों आदिसो गायदों आरोखि ओमफ्राय बिथाङाबो हा मालिकआ सासे रान्दि आइजो बिथांनि हाखौ रावबो गायखायाखै लाखायाखैमोनबोनो गामिनि मानसिफोरा ओमफ्राय जोङो खबर मोननानै आरो बिथाङाबो जोंनो जासिनानै जोङो बे आबादखौ मावनानै जाहाथे बिथाङाबो एसेबाबो न'खर सुंथानायाव मदद होयो बे आसाजों जोङो बिथांनि हाखौ जों मावफैदों